बे गानखौ हमनो हादों नामा फिल्मनि बे गानानो जादों कोयला फिल्मनि जेराव शाहरुख खान आरो माधुरी दीक्षितआ हिरो ओमफ्राय हिरोइनमोन तो बे वाटारफलानो दं तावां डिस्ट्रिक्टआव माने सेला पासखौ बारनानै आरोना तो नै तो जोङो दिनै थांनानै बेखौ नायहैनोसै बे जां वाटारफलखौ तो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर बयखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायहरनाय जाबाय तो दायो आङो बर्तमान दङ तावां थांनायनि लामायाव तो नै तावां थांनायनि बे लेफ्टजों थांबानो तावां थांगोन आरोना नाथाय दायो जोङो जां वाटारफलखौ नायहैसै दसे तो बे वाटारफला राइटजों माने सिदा हाबलांनांगौ आरोना फरेस्ट इक' गेस्ट हाउस नै बेजों राइटआव हाबबोनांगौ माथो लामाया एसे गाज्रि लोगोफोर बोथोरा गाज्रि लामाया गाज्रि बिदिब्ला मा जानांगौब्रा एलाय बे बुलेटनि उनाव थाबाथ' गुरुङानो जा गिदिरखा बिना एसे थुब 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 होबाय थायो माया ब्लास्टिंआ बेवहाय ब्लास्टिं जागासिनोमोन तो बेखौनो जोङो दसे थाथ'नानै नायबाय थादोंमोन आरोना खोनासंबाय थादोंमोन खिन्थु बे ब्लास्टिंनि साउन्डआ केमेरायाव रेकर्ड जायासै बापरे वाव बापरे बापरे जा सलिड नुखादों माथो What a beautiful view and here is the ticket we have to take the ticket from here सासेयाव जेनेबा 40 थाखा लायो आरोना 40 थाखा मानो लायोथाय आंबो मिथिला मानो लादोंथाय बिसोर फैसाखौ मा खालायदों बिसोरलाय maybe oh yes oh shit Aladdin will like it ooh la la oh लोगोफोर नायलाय बापरे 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 वाटारफलखौ नायलाय खतरनाक वाटारफलखा ओइ सलिड खालै नायदो वाटारफला होखाबाय माथो बापरे पारे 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 बापरे बापरे सलिड खालै थलाय तो बेवहाय थाङैनो सहैनायनि सिगांनो बेवहाय हाइड्र प्रजेक्टबो दं आरोना हाइड्र इलेक्ट्रिसिटी दैनिफ्राय इलेक्ट्रिसिटी जेनेरेट खालामनायनि लोगोफोर बाइकखौ स्मल प्लान्टबो दं बाइकखौ इयाव दोनबाय ओमफ्राय नै मा होनो हेलमेट आरो मेन बुस्थु आसलखौ लाबोगासिनो आरोना लांफागासिनो लेपटप दं ओमफ्राय आं नङाबा खनसे लागैनो बिराद खावखागोन माथो एसे लस जाखागोन बेनिखायनो लाबोखाबाय आरो गेरेन्टि लाजाया लोगोफोर नै बेनो जादों एखेबारे नै जां वाटारफल नङा माबा मोनसे वाटारफल आरो नै बे एफा गोजौनिफ्राय ओइलाय गोजौनिफ्राय Nuranang Falls बा Jang Falls बा Bong Bong Fallsआ 100 मिटार गोजौनिफ्राय गोग्लैयो ओमफ्राय बे तावां डिस्ट्रिक्टआव दं ओमफ्राय लामानिफ्राय मात्र 2 किल'मिटारसोल'सै तो बेनोसै गोजोन्थों